आंथ' बिराद गोजोननाय मोनदों मानोना जोंनि हालामाबो बिदि डेभेलप जाबाय नैबे रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय रायमना ओनसोलाव बा जोंनि गसाइगाव ओनसोलाव नैबे जोंना आदा दैमालु नार्जारिया नैबे बाटारफ्लाइ रेस्टुरेन्टखौ खुलिबाय बेयाव गोबांथार जानाय खायद'फोरजों लोगोसे थानायनि फेसिलिटिखौबो खालामलांगोन बे 3 मासनि गेजेराव खालामजोबगोन दा मथा मथि जेनेबा लान्च डिनार ब्रेकफास्ट बिदिनो जांक फुड जेरैहाय चाउमिन मम' पराटा सिंग्रा बेफोरबायदि गासैबो ग्रीन टि लेमन टि ओरै नोंना चिकेन फ्राइड राइस बिदिनो रुटि चापाति बेफोरखौ गासैखौबो मोननो हागोन लकेशना जाहैबाय जोंनि रायमना नेशनेल पार्कनि गेटनि साखाथियावनो गेटनि एसे ओरै सोनाबजों ससे फैबानो मोनगोन आरोखि आं बेखौ खुलिनायाव जोबोद गोजोननाय मोनदों मानोना गावनि हालाम जोंनि एरिया बेफोरबायदि थाब्लासो जायगाया नाम मोनो आरो माने जोंनि लाइमोनफ्राबो थुलुंगाखांनाय मोनसे इनकारेजिं मेसेज जायो आरोखि बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरो खावलायहरदों दाब दाब जायगानिफ्राय जे रायमना नेशनेल पार्कखौ नायनो फैयो ओरै चौधुरीघाट संकसखौ नायनो फैयो जेन' बयबो बेयाव फैयोब्ला नैबे बाटारफ्लाइ रेस्टुरेन्टआव हाबलाङो बेयाव थानायनि फेसिलिटिबो जागोन लजिं आरो फुडिं गासैबो मोननो हागोन नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय फैनानै जानो आरो गावनि बेरायनायजों लोगोसे बेयाव हाबलांनानै इन्जय लानो थाखाय थेंक इउ अल चिकेन ओमफ्राय प्लास चिकेन ललिपप ओमफ्रायहाय नोङो दङ जाहैबाय बेजों लोगोसे चिकेन मानसाव सुप ओमफ्राय चिकेन सांगि बाटार चिकेन बेफोरबायदि गोबांथार बेसाद जोंनावहाय दं आरोना मुवाफोर आइटेमजों लोगोसे बानायनाय दा नैबे मोनजाफेरै मुवाखौ जोङो बेवहाय नों फैयोब्ला मोनजाफैनो हागोन सोरबा दावबायारिफ्रा बबेबा जानायनि थाखाय माबा मोनसे सेटिसफाइ गैयै गावसिनि गोसोजों बेखौ जोंनि बे बाटारफ्लाइ रिजर्टआवहाय फैनानै जाफैनो हानाय मोनसे केपासिटि दं आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो गोबांथार पर'थाफोर दङ जेरै चिकेन पर'था मोनगोन चिकेन स्प्रिं रल मोनगोन ओमफ्राय क्रिस्पि चिकेन मोनगोन बिदिनो प्लास जोंनावथ' जों दा गासैबो मुवाफोरखौ जोङो बुंनोबो हाजोबा दा बिनिखायनो बाद बाखि माखासे आइटेमफोरखौ जोङो मेनु कार्डआव नायबानो मोनगोन प्लास जों मेनु कार्डआव नायनानै जोङो गावनि गोसोनि लुबैनायफोरखौ जोङो मेनुआव नायनानै अर्डार होनो हागोन माहारि पार्कआव दावबायारिफोरनि थाखाय सुबिदाखौ नायनानै मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदों मा बुंगोन दिनैनि साना जोंनि रायमनानि थाखाय खुब मोनसे गोजोननायनि मोनसे सान होननानै आङो सानो मानो होनना बुङोब्ला दिनै रायमना नेशनेल पार्क डिक्लेयार जानानै दिनै 4थि बोसोर जे आगान जोङो सुरगासिनो दङ दिनै खुब मोनसे मोजां थासारि जों बेयाव नुनो मोनदों दिनै दैमालु नार्जारि बिथांनि जे नाजानायाव रायमना वेस्टार्न रेन्जनि सिङाव थानाय बे अफिसनि जे नांजाबनायावनो दिनै मोनसे बाटारफ्लाइ रिजर्टखौ दिनै अपेनिं खालामबाय दिनै बे अपेनिं खालामनायजों गोबां जोंनि दावबायारिफोर गोजान जायगाफोरनिफ्राय फैगोन दा बिसोरखौ एकमडेट खालामनो थाखाय बिसोरनि फुडिंजों लोगोसे बिसोरनि थानायनि जे बेबस्थाखौ दिनै नैबे रिजर्टनि गेजेरजों होगोन बेखौ जों खुब गोजोननाय मोनदों दिनै बे मोनसे जोंनियाव मोनसे सेरजा इक' कटेज दंखायो दा आरोबाव दिनै जोंहा नैथि बिराद मोनसे फांसनेल दा मोनसे रिजर्ट दिनै जोंनियावहाय अपेनिं जाबावबाय दा बेखौ लानानै जोङो लकेलनि जानानै आरो जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबोनि जानानै जों खुब मोनसे बाख्नायदों आरो बेखौ जों बरनानै जों लायो दावबायारिफोरनि थाखाय माबा मोनसे दावबायारिफोरनि थाखाय आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोना रायमना नेशनेल पार्कआव जेब्ला बिथांमोना दावबायबोगोन बेयावहाय माबा मोनसे उसुबिदा जानांगौनि जेबो गैया मानो होनना बुङोब्ला जोंहा रिजर्टफोर जोंहा मोननै दंखायो आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां माखासे हमस्टेफोरबो थाबाय जे हमस्टेफोरावहाय जे जोंनि जे दावबायारिफोरखौ एकमडेट खालामनो हायो आरो बेजों लोगोसे जे जोंनि बे ओनसोलाव पिकनिकार्सफोर फैगोन जे जानायनि थाखायबो बिथांमोना नैबे रिजर्टआव बिसोर अर्डारखौ खालामनो हागोन बेनिखायनो नैबे बाख्नायथाव दे हाबाफारिनि थाखाय आङो खुब गोजोननाय मोनदों दिनै आङो नंगौ दिनै रायमना नेशनेल पार्क एरियायाव आं मोनसे रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट खुलिदों दा बे हिसाबैहाय दिनैहाय माखासे जोंना माखासे कयजन मानसिफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय आङो बेवहाय मोनसे जानाय लोंनाय बा थानाय सुबिदा हिसाबै आङो गावनि खुद माबा मोनसे सुबिदानि थाखाय आङो मोनसे रिजर्टजों लोगोसे
मोनसे रेस्टुरेन्ट टाइप बे हिसाबै आङो बयनिबो थाखाय बा एरिया जाहाथे डेभेलप जालांथों बा आंनि थाखायबो किसुमान बुस्थुफ्रा जाहाथे आंनि नामफ्रा जाहाथे थालांथों बे हिसाबै आं मोनसे रिजर्ट खुलिनाय जादों दा माखासे जोंहा रायजो राजाफ्रा बुहुत मोजां मोनदों आंनि सायाव दा मा सुबिदा मोनगोन नोंथांनि बे रिजर्टआव दावबायारि दा सुबिदाया दिनै खामानिया आंना कमप्लिट जायाखै रानिं जादों दा दिनैथ' रेस्टुरेन्टआ क्लियारानो जाबाय ओमफ्राय दा स्टे हम दङ बेयाव खालामनांगौ जादों ओमफ्राय किसुमान आंनि खामानिया 80%आनो थांबाय आरो दा ओमफ्राय 20% मावनांगौ दंबावो दा बेखौ आं थाबैनो रिसेन्टलि 3 मान्थ्सनि गेजेरावनो आं बेखौ क्लियार खालामनानै होगोन आरो दा आङो दावबायारिखौ बेखौनो बुंगोन जेनेबा फैनानै जाहाथे गोदाव सोराव जाहाथे जाफैया थानाय सुबिदा गैया बा जानाय सुबिदा गैयिनि थाखायनो आं बे हिसाबैहाय दावबायारिफोरखौबो आंनि बे रिजर्टआव जाहाथे फैनानै थाफैनो हागोन गासिबो आंनो मा नांगौ मा नाङा बेखौ जाहाथे आं जगार खालामना होगोन आरो आंनि रिजर्टआ जाहैबाय दा जोंना रायमना नेसनेल पार्क होननाय मोनसे दङ दा ओमफ्राय दिनै लोगोसे खाथियाव फरेस्ट अफिस दं आरो लोगोसे SSB केम्प दं ओमफ्राय लोगोसे जोंनाव बिनि गेजेराव मेन गेट खाथियावनो आरो दा दिनै ओरैहाय थांबाय आरो जुमदुवार दिनै चौधुरि घाटनो बेहाय थांबाय बेयो आरो लोगोसे बे दा वाटार पार्क होननाय मोनसे आरो जागासिनो दंबावो दा जोंनि एरियाहाय खुनु माबा मोनसे प्रब्लेम गैया आरो फैबा दा बे हिसाबै आं बेखौ थाबैनि थाखाय जगाजग खालामनो माबा सुबिदा जगाजग खालामनो हागोन दा थाबैनि थाखायबो आंनाव गैथ'वाबाबो खिन्थु आङो बेखौबो जगार खालामनानै होनो हानाय केपासिटि दङ दा दिनैहाय बाखिखिनि फैनानै जेबो प्रब्लेम जानाय मोननाय आरो बा जानायबो नङा बिदि आरो